गिबि गिबियावनो खुलुमनाय आरो हामग्लायनाय जासिबाय आङो नोंथां मिडिया पार्सननिसिम आरो नोंथांनि गेजेरजों आङो साफ्रोमबो जोंनि ब्रह्म सिबियारि एबा धोरोम मोजां मोनग्रा रायजो राजा माहारिनिसिम आंनि खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय जे जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा एबा सोदौ ब्रह्म धर्म समितिया थांनाय 27 तारिखनिफ्राय जोङो हानजा सुरदों अर्थात दावबायनाय हाबाफारि जों लादों जिल्ला जों दावबायदों जोङो दाख्लै 27 अक्ट'खालि जोङो मरिगाव जिल्लायाव जोङो हाबदों मयनगुरि मन्दिराव मरिगाव जिल्लानि गोबां रायजो राजा ब्रह्म भक्त आइ आफामोनखौ लानानै आफादनि दैदेनगिरि आइमोनखौ लानानै जोङो गोबां सावरायदों आरो 28 तारिख अर्थात 28 अक्ट' फिन कार्बि आंलंआव जोङो जुथुमदों ब्रह्म मन्दिराव मानिकपुर ब्रह्म मन्दिराव बेवहायबो गोबां जोंनि आफादनि भक्त आइमोन आफामोन दङमोन आरो दिनै 29 अक्ट' मे दाननि दा दिनै गलाघाटनि नैबे नवज्योति ब्रह्म मन्दिर गलाघाटनि नैबे तिलिसालि बेवहाय जोङो जुथुमदों दा जोङो हान्थिंदों एबा दावबायदों बेयो जाहैबाय जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि गोबां आफादारि बिथिङाव जोंहा सावरायलायनो गोनां दं जौगाथाय हाबाफारिखौ लानानै आरो जोंनि मावथाय हाबाफारिफोरखौ लानानै जोङो रायजो राजाफोरनो मिथिहोनो गोनां दं आरो बैफोर जिल्लायावबो मा आफादारि हालोदा माब्रै दं माब्रै सोलिदों आरो जोंनि माहारिनि गेजेराव धोरोम सिबिनायजों लोगोसे जोंनि जेसेबां आवगायनांगौ दं धोरोम आब्रुथि गोनां धोरोम सिबिनायजों लोगोसे जोंनि माहारिनि न'खर जौगानायनि राजखान्थिक बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव माबादि हालोदाव दं बेफोरखौ गोबां सावरायलायनो गावजों गाव मत बिनिमय जोङो माखासे थांखि लालायनो जों बिदि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जानानै आं सासे आरो आंजों लोगोसे जोंनिनो गाहाय नेहाथारि मानगोनां जगत चन्द्र ब्रह्म आफा लोगोसे जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनिनो हारिमु बिफाननि नेहाथारि दिमुसा ब्रह्म आफा आरो मिरुनिनो सोद्रोमा जोंहा गणकान्त ब्रह्म आफा आरो लाइमोननि नेहाथारि सानसुमा नार्जारि बे आफामोनखौ लानानै जों हान्थिंदों आरो गाबोन जोङो शिबसागर सराइदेवआव जोङो नुजाहैगोन शिबसागर जिल्लानि सराइदेवआव बेवहायबो गोबां जोंनि ब्रह्म भक्त आइमोन आफामोन दं आफाद दङ बिथांमोनावबो जों थांगोन गाबोन लेंहरदों आरो बिनि उनाव जोङो गवालपारा बाक्सा क'क्राझार गोबां जिल्ला दङ जोङो मोनफा मोनफा दावबायनाय हाबाफारि लादों आफादफोरखौ जोङो लोगो हमहैनानै जोंनि आफादारि बिथिङाव माबादि जेंना जेथो एबा माबादि आवगायदों माबादि दावगादों नैबेफोरखौ जोङो सुलाद लालायनो जोङो दावबायगासिनो दङ।